The rights to vote, rights to elect, and the rights to choose political party. प्रमोद बर' बिथाङा इयुननि फरायसुला फरायसुलिफोरनि फारसे सानमारदोंब्ला बिसोरनि जेंनाखौ मानो सुस्रांना होआखै लैहोर लैहोर गयारी। प्रमोद बर'नि नेतृत्वआव बिटिसि सरकारा दिनै जोंनि रायजो राजानि थाखाय खामानि मावनाय बा दिनै जोंनि फरायसा बा दिनै जोंनि लाइमोनफोरनि थाखाय खामानि मावनाय मोजां सुबिदा होनाय बिथांमोना नुनो मोनाखै जायनि थाखाय दिनै बिथांमोनाहाय गावनि फरायफुबाय थानाय अबस्थायावबो दिनै राजनीति दिलाव जयेन जाफैनांनाय परिबेसखौ जों नुनो मोनदों। दानि प्रमोद बर' सरकारनि सायाव गोख्रों बिबुंथि लैहोर लैहोर गयारीनि। Rights to vote, rights to elect, rights to choose political party. बे बाथ्राखौ बिथांमोना हमदांनो हानानै राजनीतिक दोलोआव फरायफुबाय थानाय लाइमोनफोरा जयनिं जानायखौ नुनो मोनबाय थादों। The rights to vote, rights to elect, and the rights to choose political party. बे बाथ्राखौ बिथांमोना दिनै हमदांनो हाना राजनीति दोलोआवहाय फरायफुबाय थानाय बा दिनै जोंनि लाइमोनफोरा जयेन जानायखौ जों नुनो मोनदों। बेनो मोनसे फोरमान, बेनो मोनसे मेसेज, बेनो मोनसे सिगनेल लैहोर लैहोर गयारी। जोंनि बिटिसिखौ सालायनाय इउपिपिएल आरो बिजेपि प्रमोद बर'नि दैदेननायाव बिटिसि सरकारा दिनै जोंनि रायजोनि थाखाय खामानि मावनाय, दिनै जोंनि फरायसा एबा लाइमोनफोरनि थाखाय खामानि मावनाय, मोजां सुबिदा होनाय बिथांमोना नुनो मोनाखै। बेनो मोनसे प्रमान आरो बेनो मोनसे मेसेज आरो सिगनेल जे जोंनि बिटिसिखौ सालायनाय इउपिपिएल आरो बिजेपि आरो प्रमोद बर'नि नेतृत्वआव बिटिसि सरकारा दिनै जोंनि रायजो राजानि थाखाय खामानि मावनाय बा दिनै जोंनि फरायसा बा दिनै जोंनि लाइमोनफोरनि थाखाय खामानि मावनाय मोजां सुबिदा होनाय बिथांमोना नुनो मोनाखै। जायनि थाखाय बिथांमोना गावनि फरायफुबाय थानाय अबस्थायावबो दिनै राजनीतिक दोलोआव जयनिं जाफैनाय थासारिखौ जों नुनो मोनदों लैहोर लैहोर गयारी। जायनि थाखाय दिनै बिथांमोनाहाय गावनि फरायफुबाय थानाय अबस्थायावबो दिनै राजनीति दिलाव जयेन जाफैनांनाय परिबेसखौ जों नुनो मोनदों। दिनैहाय जोंनि लाइमोनफोरा गोबां समस्याखौ नुदों आरो बुजिदों जेरै बिटिसि हालामाव बिटिआर एकर्ड जानायनि उनावब्लाबो जिबायदि इलेक्शन सोलिगासिनो दं, जिबायदि एनकाउन्टार सोलिबाय दं बेखौ जोंनि लाइमोनफोरा एक्सेप्ट खालामाखै होननानै बै लाइमोनफोरा बाथ्राखौ खोन्थादों होननानै फोरमायदों लैहोर लैहोर गयारी। दिनैहाय जोंनि लाइमोनफोरा दिनै गोबां समस्याखौ जों नुदों आरो बुजिदों जेरै जोंनि बिटिसि हालामावहाय बिटिआर एकर्ड जानायनि उनावब्लाबो जेबायदि इलेक्शन सोलिगासिनो दङ, जेबायदि एनकाउन्टार सोलिगासिनो दङ बेखौ जोंनि लाइमोनफोरा एक्सेप्ट खालामाखै होननानै बै लाइमोनफोरा जोंनि बाथ्राखौ खोन्थादों। जाय बिथां बिटिसिखौ एकर्ड खालामदोंमोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारिखौ पावार लाबोफिननो थाखाय बिथांमोना जानजि खाफ्राबाय दं। बिथांमोना मोनसे डिसिजन लादों जे बिटिसिखौ बासायनो थाखाय आरो जोंनि बिटिसिनि जौगानायनि थाखाय जोंनि जाय बिटिसि एकर्ड खालामदों मानाव गेदेर जोंनि हाग्रामा महिलारि सारखौ पावाराव लाबोफिननो थाखाय दिनै बिथांमोना जानजि खाफ्रागासिनो दङ। दिनै प्रमोद बर' बिथाङा गोबां बाथ्रा बुंनायखौ जों खोनानो मोनदों, नाथाय दिनैहाय बिथांनि बुंनायनिफ्राय मावनायखौ मोनसेबो नुनो मोनाखै होननानै फोरमायदों लैहोर लैहोर गयारीया। दिनै जोंनि प्रमोद बर' बिथाङा गोबां बाथ्रा बुंदों जों खोनानो मोनदों, नाथाय जोङो दिनैहाय बिथांनि बुंनायनिफ्राय जोङो मावनायखौ जों फंसेबो नुनो मोनाखै। बिथाङा बुंदोंमोन बिटिआरआवहाय इउपिपिएल सरकार आरो परिबर्तन सरकार फैनायनि उनावहाय लाइमोनफोरनि समस्याखौ बिथाङा दिनैहाय समाधान खालामनानै होगोन होननायनि बाथ्रा बुंदोंमोन, नाथाय जों दिनै मा नुनो मोनदों प्रमोद बर' बिथाङाहाय गोबां गिदिर गिदिर टेम्परारि प्रग्राम खुंदों, नाथाय जोंनि बिटिसिनि सिङाव थानाय मोनसेल' जे इउनिभार्सिटि बड'लेण्ड इउनिभार्सिटियावहाय दिनै बिथाङा प्रग्राम खुङो, गोबां फैसा खरसा खालामो, कौटि फैसा खरसा खालामो, नाथाय दिनैहाय इउनिभार्सिटिनि मोखाङावहाय दिनैसिमबो प्रमोद बर' बिथाङा जुदि जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि थाखाय सानोबा बा बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव फरायनाय फरायसाफोरनि थाखाय सानोबा बिथाङा दिनै इउनिभार्सिटि बायहेरायावहाय मोनसे स्ट्रिट लाइट बिथाङा मानो बानायनानै होआखै? दिनै प्रमोद बर' बिथाङाहाय जुदि लाइमोनफोरनि थाखाय सानोब्ला दिनैहाय जोंनि लाइमोनफोरनो मानो दिनै मोनसेबो साख्रि होनो हायाखै? दिनै प्रमोद बर' बिथाङा दिनै इउनिभार्सिटियाव फरायनाय स्टुडेन्टफोरखौ सानोब्ला दिनैहाय प्रमोद बर' बिथाङा मानो इउनिभार्सिटिनि सिङाव मोनसे कमन टयलेट बा गार्लस कमन रुम दिनै बयस कमन रुम बिथाङा मानो बानायनानै होआखै? दिनै जों नुनो मोनदों इउनिभार्सिटियाव रिजाल्ट मोननो थाखायबो दिनै फरायसाफोरा धरना खालामफैनांगौ। दिनै जों नुनो मोनदों जे दिनैहाय बिए पास खालामनाय जाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव थानाय कलेजफोराव फरायनानै दिनै जाय बिथांमोना दिनै बिए पास खालामदों
बिथांमोनहा दिनै कटन इउनिभार्सिटियावहाय एम ए नि थाखाय सेलेक्ट जादोंमोन दिनै बिथांमोनहा बडलेण्ड इउनिभार्सिटिया लेट एडमिशन होनायनि जाहोनाव दिनै बिथांमोनहा कटन इउनिभार्सिटियाव फरायहैनो मोनाखै जाय बिथांमोनहा दिनै बायरायावहाय इन्जिनियारिं खालामहैगोन मोजां फरायहैगोन बिथांमोनहा दिनैहाय फरायहैनो हायासै मानि थाखाय हायासै जोंनि बडलेण्ड इउनिभार्सिटियाहाय रिजाल्टखौ जोंनो नांगौ बायदि टाइमाव होआखै आरो बे प्रब्लेमखौ दिनै जोंनि प्रमद बर' बिथाङा गावनो इडुकेसन डिपार्टमेन्टनि सामलायगिरि जानानै बे प्रब्लेमनि सलिउसनखौ बिथाङा खालामनानै होआखै बिनिखायनो जोंनि लाइमोनफोरा बे जोंनि फरायफुनाय सेंग्रा सिख्लाफोरा दिनै जोंनि फरायफुनाय सेंग्रा सिख्लाफोरा बुजिनानैहाय बै सरकार थानाय UPPL आवहाय बास जोंनि BDC खौ सालायनाय UPPL पलिटिकल पार्टियाव बिथांमोना जइन जायालासिनो दिनै सरकाराव थायै पावाराव थायै पलिटिकल पार्टी जोंनि हाग्रामा महिलारि सारनि पलिटिकल पार्टी BPF राजनीति दलाव बिथांमोनहा लोब जइन जाफैदों नंखायनो दिनैहाय जाय बिथांमोनहा दिनैहाय जोंनि BPF पलिटिकल पार्टियाव जइन जाफैदों बिथांमोनखौ जोंनि BPF पलिटिकल पार्टिया अरायबो बोजबनानै लागोन आरो जोङो वेलकाम खालामदों आरो फैबाय थानाय समावहाय प्रमद बर' बिथांखौ जोङो BDC खौ सालायनाय बिथाङा जे UPPL नि माने परिबर्तननि नाम लानानै जे बिथाङा दिनै UPPL सरकार सालायदों बिथांनि UPPL सरकारखौ जोङो बोखारनांगोन मानोना बिथांमोना जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय बिथाङा जेबो खामानि मावनायखौ जों नुनो मोनाखै बिथाङा दिनै BTR एकर्ड जानायनि उनावबो जोंनाव एनकाउन्टार जानायखौ बिथाङा हमथायाखै दिनै BTR एकर्ड जानायनि उनावबो बिथाङा जोंनि ओनसोलाव इभिक्सन जानायखौ बिथाङा होखाराखै दा नंखायनो दिनै जेबायदि फरायसाफोरनि जे समस्या दिनैहाय बडलेण्ड इउनिभार्सिटिनि आन्दाराव थानाय कलेजफोराव जाय बिथांमोना फरायगासिनो दङ बिथांमोना आरो बुजिनो बाखि गैला दिनैहाय जोंहा बुक मोना इउनिभार्सिटिया बुक मोना प्रमद बर' बिथाङा दिनै बडलेण्ड इउनिभार्सिटिनि थाखाय मोनसे बुक पाब्लिकेसन बिथाङा बेखौबो खालामनानै होआखै दिनै बिथांमोना नेटनिफ्राय सार्च खालामनानै फरायनांगौ PDF फाइल डाउनलड खालामनानै बिथांमोना फरायनांगौ दिनै प्रमद बर' बिथाङाहाय जुदि दिनैहाय BDC नि इयुन जोलैनि थाखाय सानमारोब्ला बा BDC नि फिउचारनि थाखाय सानमारोब्ला बिथाङा जोंनि लाइमोनफोरनि जे समस्या बेखौ बिथाङा मानो सलिउसन खालामनानै होआखै नंखायनो जों सानो आरो लाइमोनफोरा सानगासिनो दङ जे प्रमद बर' बिथांखौ BDC निफ्राय जोङो बोखारनांगोन आरो हाग्रामा महिलारि सारखौ जोङो सरकाराव लाबोफिननांगोन मानोना जोंनि BDC नि थाखाय बा जोंनि BDC नि रायजो राजानि थाखाय सानग्रा आरो मावग्रा एकमात्र सासेल' जाय जोंनि दिनै BDC खौहाय जिर'निफ्राय दिनैनि परिबेससिम लाबोनानै होफैदों बे जाहैबाय जोंनि हाग्रामा महिलारि सार दिनै जोंनि BDC नि फरायसा आरो दिनै जोंनि BDC नि लाइमोनफोरा मोनसे बाथ्राखौ बुजिनो हादों जे राइट्स टु भट राइट्स टु इलेक्ट आरो राइट्स टु चुज पलिटिकल पार्टी बे बाथ्राखौ बिथांमोना दिनै हमदांनो हाना राजनीति दोलोआवहाय फरायफुबाय थानाय बा दिनै जोंनि लाइमोनफोरा जइन जानायखौ जों नुनो मोन्दों बेनो मोनसे प्रमान आरो बेनो मोनसे मेसेज आरो सिगनेल जे जोंनि BDC खौ सालायनाय UPPL आरो BJP आरो प्रमद बर'नि नेतृत्वआव BDC सरकारा दिनै जोंनि रायजो राजानि थाखाय खामानि मावनाय बा दिनै जोंनि फरायसा बा दिनै जोंनि लाइमोनफोरनि थाखाय खामानि मावनाय मोजां सुबिदा होनाय बिथांमोना नुनो मोनाखै जायनि थाखाय दिनै बिथांमोनाहाय गावनि फरायफुबाय थानाय अबस्थायावबो दिनै राजनीति दोलोआव जइन जाफैनांनाय परिबेसखौ जों नुनो मोन्दों दिनैहाय जोंनि लाइमोनफोरा दिनै गोबां समस्याखौ जों नुदों आरो बुजिदों जेरै जोंनि BDC हालामावहाय BTR एकर्ड जानायनि उनावब्लाबो जेबायदि इभिक्सन सोलिगासिनो दङ जेबायदि एनकाउन्टार सोलिगासिनो दङ बेखौ जोंनि लाइमोनफोरा एक्सेप्ट खालामाखै होननानै बै लाइमोनफोरा जोंनो बाथ्राखौ खोन्थादों आरो बेनिखायनो बिथांमोना मोनसे डिसिसन लादों जे BDC खौ बासायनो थाखाय आरो जोंनि BDC नि जौगानायनि थाखाय जोंनि जाय BTC एकर्ड खालामदों मानाव गेदेर जोंनि हाग्रामा महिलारि सारखौ पावाराव लाबोफिननो थाखाय दिनै बिथांमोना जानजि खाफ्रागासिनो दङ नै आरो खनसेबाव BPF हान्जाबाव नै आरो खनसेबाव BPF हान्जाबाव देरहासार जाबावगोन आयौ देरहासार जाबावगोन सनानि BTC खुंबावगोन आयौ सनानि BTC खुंबावगोन